हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों बिबि क्रिएशन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बड' अफिसियेल मिउजिक भिडिअ। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों सानाखैमोन आं। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों आरके लोगोसे बिथराइ। मेथाइखौ रोजाबदों मोजोम बसुमतारी। मिक्सिं मास्टारिंआव दङ बिसेसर बसुमतारी। डिअपि खालामदों जोरोब इस्लारि बिथाङानो। एडिटिंखौ खालामदों मिहिर बसुमतारी। प्रडिउसारखौ खालामदों राधिका बसुमतारी। मुवायाव दङ ब्रिहन बसुमतारी। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआबो दाखालिनो रिलिज जानानै थांबाय। दासिमाव जुदि नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बिबि क्रिएशन चेनेलाव थांनानै बयबो नायहैब्लानो जाबाय। बे चेनेला गोदानसो, बेनिखायनो नोंथांमोना बयबो इउटुबाव सार्च खालामनानै नायहैदो आरो बयबो बे बिबि क्रिएशन चेनेलखौ बयबो नायनानै सापर्ट खालामहैदो, जाहाथे बिथाङा बेफोरबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअफोर लाबोबाय थानो हायो। बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बिबि क्रिएशन चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो आरो सोर नोंथांमोना नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो लोगोफोर। नेक्स्ट आपडेटआव दङ बिब' बिनानाव इन्टारटेनमेन्ट बेनारनिफ्रायबो दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बड' अफिसियेल मिउजिक भिडिअ। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों सिनायहां सिनायहां। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों दोमै ब्रह्म लोगोसे सिमा बसुमतारी लोगोसे राजखंगुर ब्रह्म। मेथाइखौ रोजाबदों सान बसुमतारी। डिअपि खालामदों नयन मोसाहारि। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआबो रिलिज जानानै थांबाय। दासिमाव जुदि नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो सोरबाफोर दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बिब' बिनानाव इन्टारटेनमेन्ट चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो। बे मिउजिक भिडिअआबो जोबोद मोजां जादों लोगोफोर। नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो बिब' बिनानाव इन्टारटेनमेन्ट चेनेलाव थांनानै नायहैदो आरो सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरखौ नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो लोगोफोर। लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआबो बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।